Genang, bojoto neo sana neo klai yang baksa rorong kaba, ang yang hai klai gosi di do, oro joto tong nai rong mahi kata do, bumbu posisi dia joto na, ambil ini, ini jeng joto siwo, je ini Maharashtra ni je kol, Tansani kol. Bini korang jeng kana woi jotono jeng maku tumlayo orang jeng proman je orang proman tamo cuma kaisa independent mucungnai jati sadhin tontro mucungnai roja jengmo hai puno cini जे अभ्यास उन्नाय नांगमानी चिनी बखाव जे तमाने हागे यारुम ग्रां उन्नाय नांगमानी आरोनि प्रं खायजों अन्न जागा थांनाय दं चिनी ककना मुइलरिया चिनी हानो जों हामजा गैया चिनी आमानि ककना जों हामजा गैया टाइम नारनानि जों हामजा गैया कक थान संनानि जों हामजा गैया ani sakni kahamong tung abo hamjago boini besa paitong tung apon hamjago chini hano chung kaham khlai rage tongnai abo hamjagya chini hamjag mani bai hamjagya contradiction ngoi tongkha ani life ang tini 1966 hoite ang chengai phai mani tabok jora je ang nuk mani ani bakha tong thok jak mani जे आंकोक सानाय जे हमजागो आं खलाय मानो नराव जदि अमनो दायित्व सहकारे फायं खलाय जे ता कबय माने नराव जदि सम्मान दिनानि फेलं खलाय नरानि फुल फ्यूचर प्रेजेंट नराव फेलं नाय चैलेंज नादि नरावनि पाखा ठीक जाला तुबियां खलाय you are failure नों गुरदिन थांमाया नों जलिनाय वालानाय ख्रकसा वालायनाय that is the root of evil आपनो चायानि यारुं नुनो फेलो मा थांनाय बन बैजनि बखा लगनाय नांगौ unlimited endlessly निनि बखा मा लगनाय जेतु बनिनि राजनैतिक याब्लेबो निनि हा निनि जातिनि बागैसे आपनो डिफरेंसेस भिन्न पार्टी खायजाक नाराव आंबो रिजनल पार्टी खाइन ताबो दं वाय बैसोक सोनिया गांधी राजीव गांधी चिनि महाराष्ट्रनो प्रेसिडेंट फोरा आचुनो रमै जेखबोन आरो हाबनानै खलायखा जों हाबिया जों माफ सानो बरावनो आनि जातिनो आं काकमाया आं मुसारि माया जातिनो हायफोन आं काकमायाब्ले आंका खलायतामो पोजिशन आं माय रां माननाय गारि माननाय दिल्ली रो फ्लैट माननाय राजीव गांधी तंपुरो आरो जों हाबयाब्ले आरो जों हाबिया बनिबै एस ए सीनियर मैन आं सिउ नराव आं हायतै ब्रक कचामं खबा नरावनि बगाय गम गुरु आं सिउ बरो हायफुनु जों जे माने किसब खाय खाय माने अपन नराव मासिनाय नांगौ सन्मान दिदि बहिनमाया आं तामो नारावन सन्मान दिनाय अरनि 10 जननिफ्राय 9 जन बखानो हाय दिनै साइकोलॉजी आहो रहोयते जों सोलोङै फाय माने आबो ताबो बथिक न दं जों हामजाखा सन्मान लेखा कथालायखा हायफुनु दिनै बिसिनि जे यारुं जुगे जुगे जों कांग्रेस सीपीएम विभिन्न नेशनल पार्टी रोगनी जे चरित्र चिन बिसिङो यारुं कफाजाकनो जों फुइमायाखौ पहिला हयतो न दिनै कायसा यारुं पानि बिसिङो आं तमनिया आनि जाति आनि हा इंग्लिश मीडियम खुलोगो लैंड रेस्टोरेशन मा खायो जेलो माहाको बुजागो तक जागो अबनो चिनि तंग तक जागो अबनि बथाय ताबक्ति प्रसार जों मानो ताबो जे जों कथालायखा महाराष्ट्रनि नेतृत्व नों आं निनि कन्ट्रिबिउशन निनि डिवोशन तामंनाय निनि आनि
सब जगह जों मीटिं खालाय दिनै अब माया दिनै अब करो अब हिया ओके नों जे नेतृत्व रिनाय नोंनि नेतृत्व नों सेक्सा खालाय जलेबो नों ताय बिसा आनी एक नेतृत्व सेक्सा खां जलेबो आनी नेतृत्व खालाय माया ताय करप्शन रमय आनी नेतृत्वनि दायित्व खायदि आंहाय दंनाय आबोनि जे माइंडसेट आरो जों गोलोंलाय दङ जों प्रेक्टिकल मानजागै बुजागै तकजागै जेल थाङै खिनग्रगो थुङै मा फायमाने खर'खौसो जों साफारिं खालायगा मा खालायनाय गगया हायफुनो जिनि बिसिङै जे मानो यारुं दंनाय नांमाने आबोदि ग्रोयोङै थांखा कचामको गोबां साननानै दंखौ हायफुनो आनी सजेशन आनी एडवाइस फलो मा खालायो ठीक टाइमाव मीटिंग सम्मेलन अंनानै आसाम ओ टाइमाव आं थाङो आनी लगे तंनाय आनी लगे कक बाक्सा सामुं थांनाय ब्राउनी काहाम आं ससमै नायो आं मुंसा रिमाया खायमाय हायफुनो ब्राउनी खतियं जातै जोंनि जनसाधारण जोंनि जातिनि खतियं जातै आनी मेजर पदक्षेप अंफुनो आं हामजागोगो दाबो अनेक बरक दायित्व गोबां और जे फायनाय जतनो दायित्व आं जेरकम नों बाहायनो उ दायित्वनो पालायनाय नांगौ जों आं पोजिशन नाखा आं दायित्व नाखा किन्तु आंनि दायित्व नों पालाया ताय करप्शनसो आंनि दायित्वनि सामुं तांदि आं लाय थांनानै बागै अब किन्तु तिनि तिप्रासानि जुगे जुगे तिनि बंश बलिरंनि चरित्र हायुंया तिनि चरित्र जों सामुं तांनाय जिनि गलम दै फायथौ हरसा जों सामुं ताङै आं जानाय आनी नखुं आं नायनाय आबोदै लोग जे तिनि बखावो तंमाने यारुं तंमाने आबो यारुं दे ग्रोयोङै थांखा बिराट प्रश्न तिप्रासावो जों जखन 66 67 रगो जातिनि कक सावो हाव लायखा आफोर जों तिनि पार्टी सिनि बायनो कुनु जातीयता दल बाय कथायावै जों खरब ब्रै एमएलए मानो आ खरब ब्रै एमएलए मानैनो इंदिरा गांधी बो बाखा फायखा आव तिप्रासारो बाक्सा ब्राउनी 10 भोट जोंनि 9 भोट आ 9 भोट बायनो जों खरब ब्रै मानो